बयखौबो बा जोंनि चेनेलाव बरायना लाग्रोबाय गोसो गोरबोजों बयबो अन्नानै साबस्क्राइब खालामना हो। थेंक इउ जोंहानि दानसोराङा आंनि चेनेलाव बयखौबो बाजैनि चेनेलखौ मोजाङै मोजां बयबो नायलां सापर्ट खालामना हो होननानै बुंनानै होबाय बिनि थाखाय थेंक इउ आंनि होननायखौ होनबाय थाबाय आंनिफ्राय गोजौसिन जाबाय बिबोनाङासो लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय दा जों फैदों ओइ अन्दिखय गामिनि सिमेन्ट सापरि नार्सारियाव आरोना जानि आब'आ गाबोननिसा बाथौ गोदान हाबोनो बिनि थाखाय बिबार नागिरनो फैदों आरोना बिबार बायनो होननानै बिबारा माबायदि मोजां दंना गैया नायनो बाथौ गोदान हाबनो सिगां बांसिन दंमोनहाय माथो दा अन्दिखय गामि आरोना हारसा गामियाव बिलाइ गोजा दै ओइथिं मोनसेथिं नायदो बारग्रा नै बे माबा गोजाब्रा बिबाग थायोना बिलाइ बे बारग्रा नङाब्रा तामुल फुलि नैथिं नायदोब्रा इयो माबासोहाय इयो माबाग्राब्रा बारनानै थैग्रा वान टाइम होननाय माथो बिदि गोजा आरो अबेखौ मालायनिखौ नायग्रोब्रा र' आंनो देखायग्रोनो आं नायग्रोनो र' साफा खालामलाबा ओमफ्राय गैखाला इदि गोसोम फुला दङ जानाव गोजायाबो दङ नै बेखौ लाबो जोरबाय थायो दङ बायबाय आंनाव दंखायो गोजाया दङ आरो खिन्थु बिदि कालारा गैया इयो माने लास्टिं जाबाय थायो आरो थैया रानज्रंजोबना दङ माथो इसोरनालाय थैयाखैनो ओइयाव मोनसे फुल दं इयो नायफैलाय नैलाय बेखौ नायफैलाय आब' ओइ लाइट गलाबा जे रावनावबो गैया बे बिबारा मोजां दोनबा माबानो हागौ राङाथ' माथो गोबां 30-40 नुनायनि बायदिसो गोजा लिरनानै दोनोमोन दा ओमफ्राय नैथिंबो दङ बागानालाय बहुद गिदिर बिबारा माने सिजेन लायै सिजेन नै बिलाइखौ लांनि आं बिलाइयानो फुल जायोना बे मेरगामनाव दं आंबो बेसे लागोनथाय लानांगोन र' नै बे बुस्थुआ माथो ब्राउन कालारा मानलाग्रासो ना र' नायग्रोनो लोगोफोर आङो बासिग्रोनो र' नैथिं नायनो फैबावबाय लोगोफोर साइड मोनसेथिं बहुद दं आरो ना होमबाबो बारनानै माखासे गाज्रि जाजोब्बाय र' आं बिबार मोनसे नायनानै फैदोंमोन बिराद मोजां नुयो माल लानाय बिबारा माल लानायानो गुफुर बारो माने बेसे लागोनथाय नायनांगौ नै बे गुफुरखौसो नायदों आङो माल लानाय ओमफ्राय माबा माल लानाय आरो बारसेल' बारनानै दङ बियो माने बारबाय थागोन बायदि नुदां लोगोफोर बासि दाबो जायाखै जोंना बासिनायानो नैबे मोनसेया बिराद मोजां हा ओइ दा बारनायखौ लादोब्रा बेखौ लाबाय दा दाम गोसाथार बिबारालाय दंसोयो मोजाङा दाम गोजा ओमफ्राय खमनिया आब' नैबे बारिफोरखौबो लादोब्रा मोनसे नों बारनायल' नागिरबाय थादोंना
बे बारिफोरखौबो लाब्रा इफोरसो जोरबाय थायो मोजां नुयो न' सिङाव दोननोबा बारनायखौल' नागिरबाय थायो माने इयो बारनाया आरो बारखांबाथाय गाज्रि नुयो नैबे बिलाइफोरखौबो लानांगौलै बिलाइफोरखौबो लानांगौ बेफोरावसो अक्सिजेन मोजां मोजां मोनोनो ओइ मोजां जागोन बारगोनसो इयो माने गेवलां जागोन उनाव खालि फुलिबो परहि मरिबो बिबार लुबिया इनो नोङो बारनायल' नागिरबाय थादों बारिखौबो लालाय माबाखौ जाबाय नै बैखौहाय बिदि बिलाइखौबो लानांगौब्रा मोजां बिलाइआवसो मोजां माबा फैयोनो ইফালে বকল উইয়া নাই থেকে ইফালে কি পার কৰি এইটো তই লবি আকৌ আৰু ফুলটো ফাৰ নকি কিমানকে মাৰি আছে আৰু চাই ল থাকিবাৰ তো মোবাইলটো হা মোবাইলটো কাটিম দেই মই नै खिनिखौ बासिनानै लाग्रोबाय ओमफ्राय आरो बेसेबां लाबावनाय जायो नायनोसै आं बै मोनब्रैखौ बासिदों माने आंना बे आलादा ডাঙৰ কৰটো পালো আলাদা মানে ন ইটো आंसो लाबोदो इखौ नङा इखौ नङा ओइ सारिताथो आयु नैबे थालिरा मानसिफ्रा फटक लानो र' बिलाइया जायफ्राखौ मोनबाय लाजोबबाय लोगोफोर थांनो ओंखारबाय बिदि आब'आ थिखोगासिनो दं टम मालिक जोंनि थिखोबाय था नों फटक लाला फट' बै माबायाव थालिराव लादो थिखोग्रोदो दे 5,000नि बिबार लाबाय इयो 5,000नि बेखौ थिखोफैद' माने आंनिखौबो आं थिखोबावलाय आरो आं मोनब्रैल' लाबाय बिबार थिखोजोबनानै थिखोबाय था गाबोन माबा मा होनो बिदिखौ मन्दिर गोदान अपेनिं हा लाला बिबार बागाननिफ्राय फैनानै साहा लोंनो आब'आ ओमफ्राय बुजिया आब'आ साहा लोंहोबाय बिबार बासिना होनाय गलाबी কি লগাইছে নহয় জানো দেই আকৌ জেগাতে লগাই থৈছে खोमसिसो नुदोंहाय जायगाखौ लाइट होआखै नालाय मुरका मैते बजाय ताते इनकामটো নহয় এনেকৈ বনাম আৰু লাহে লাহে লাগলৈ থাকি দিব গম পোৱা নাই ini दावराव जाया रायजागोन मिथियाखै नोङो ना এইটো শংকৰৰ বোৱাৰীটো এই ছোৱালীটো বলক বনাবলৈ যায় গাড়ীটো লৈ যায় কি কি কৰে ফটো উঠাই কেতিয়াবা চাই থকাতে ফটো মাৰি দিওঁ গাড়ীটো মাৰি थांनो ओंखारबाय लोगोफोर सारियालि मोनफैबाय एबार थांसिगोन